हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्रायथ' आङो दिनै ब्लग भिडिअ बानायासो साननायमोन ओमफ्राय रौतायाव मोनफैनानै एसे बानायनो होननानै सानबाय आरो आङोथ' माबा काटिं सोलोंगासिनो नालाय ओमफ्राय दिनै सेकेन्ड टाइममोन आरो ओमफ्राय ओरैबायदिखा बिराद गोसो जानाय बायदि आरोना जि थाब थाब फैथारो आङो दखानानो खुलियाखै ओमफ्राय मोनफैग्रोबाय ओमफ्राय दा एसे गोदाव सोराव मोनबाय आं ब्लगखौनो मोनसे बानायस्रानोसै होननानै सानबाय आरोना नै बियो माबा फेबुलास मार्ट श'रुम दङ आरोना खनसे माबाया बि बयसा फैनानैहाय अपेनिं खालामलायदोंमोन ना ओमफ्राय बेयावहाय आङो हाबिया बिराद गोबाव जाबाय खननैल'सो हाबदों ओमफ्राय बिनि लिपस्टिकआथ' लानो बिराद मोजां आंहा मोननै लांनाय दंमोन मोनसेया जोब्बाय रानथाबजोबलायलायबाय अब्लाबो जि एरख' एरख' लाथारो आरोना आङो बिराद ओमफ्राय आङो लिपस्टिक लाहैनायफोरखौनो एसे भिडिअ बानायनोसै मा मा कालारनि लायो ओमफ्राय मा मा मोनगोनथाय मिन्थिया सिगाङावथ' बिराद बायदिसिना मोनोमोन ओमफ्राय एसे भिडिअ बानायनानै देखायलांसै आरोना जायफोरा आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो जोबजासिम नायलांबानो जाबाय बर' सिख्ला जालायलायनानै फैदोंमोन आङो फेबुलास मार्टआव हाबनानै फैबाय ओमफ्राय लिपस्टिकसो लायनो थांदोंमोन ना गैला आरोना लिपस्टिकआ ओमफ्राय नैबेखौसो लाबोबाय आङो आहा माबायाव बेयाव फैबोला दै लाबोनांगौ जायोना ओमफ्राय दै लाबोनो होननानै लाबाय आरो ओमफ्राय दाबो खुलियाखै मा खालामबावनो नेनोबो बालायलायलांबाय ओमफ्राय बैथिंजाय आं दिनै खामबो जाबाखै माने जाबोदों माइब्रा संनाय जाबोनाय आरो ओमफ्राय ओइदि संथारनाय माबाखौ जाबाखैमोन आरोना ओमफ्राय एसे उखैनायसो मोनलायलायबाय आङो माखौबा बन फिथाफोरसो जानानै लायनोसै रायज्लायनो रोङाहाय लोगोफोर अयथासारखा माबाथार मा होनो सोरबा सोरबा आंखौ स्टेन्डार्ड रायज्लायनांगौ मानांगौ होननानै बुंहरलायो आरोना ओमफ्राय आंना एकदम जाला मालाखा स्टेन्डार्ड नङाहाय लोगोफोर मानसियाबो एसे जाला माला रायज्लायनायाबो जाला माला जायोहाय न' लोगोफोर बुरै मानसिनिया बिदिनो आरो बुरैथार खानाय गुफुर जाबावबाथ' दंबावोसो बे अनजिया मेलाथ' एसेबां बर' सिख्ला जानानै फैथारदोंमोन आंखौ दहायो बैयाव बिदि होनलायदों आरोना सासे बे सिनायखायो सिनायनायालाय ओमफ्राय बिदि होनदों आरो बियो आंखौ बेबायदि गाननानै फैनाय बारा नुवा नालाय ओमफ्राय आयु दिनै माथो बेलेग जानानै फैदो होननानै माबायदि बेलेग होननानै सोंबाय आङो बेबायदि ड्रेस गानदोंना मोजां नुदों होननानै बुंलायदों खिन्थु बेयो बर' मानसि नङाना बेलेग जाथिसो ओमफ्राय मोजां नुदों आरो ओमफ्राय बिराद गोजोनबाय आङो मोजां नुदों होनबाथ' बिराद मोजां नुखायो
गस्ला सुखांना फैनानै नै बेयावहाय एसे हाबलांसै आरोना बेयावहाय लोगोफोरा मोसानाय सोलोंगासिनो माबायाव मोसाहैगोन बरमायावहाय डिस्ट्रिक्टआथ' बाक्सा बड' फिल्म एवार्ड सेरेमनि प्रग्राम दं नालाय बेयावहाय ओमफ्राय जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्रायबो मोनब्रैसो ग्रुप मोसानो थांगोन आरो ओमफ्राय आंखौबो मोसानो थिनबाय नालाय बिनिखायनो एसे रिहार्सल खालामलांसै नै आंना माबाफोरा मोसाग्रा लोगोफोरा मोनफायग्रोखाबाय नैबेबो मोसागोन तृष्णा माबानि माजबातनि एक्ट्रेस आरो ओमफ्राय नै जोंहा बिबोनाङा ओमफ्राय फार्स्टआवनो बिसोरनि मोसानायखौ एसे भिडिअ लाग्रोबाय ओमफ्राय जोंनिखौबो एसे लानोसै आरो Battery low. थांजोबखाया जोंना रिहार्सला जोब्बाय ओमफ्राय जोब्बाय माने बारा रोंजोबाखै आरोना एसे जोबथ'बाय दिनै आरो खालामबावगोन समफोरबो खालामगोन समफोरबो बेयावनो खालामगोन ओमफ्राय आरो जोङो न'आव थांनानै एसे खालामहैबावगोन ओमफ्रायथ' मा बुंबावनो आरोना दायो जोङो टप जों न'आव थांनांसिगोन ओमफ्राय भिडिअआ दिनैनिया बेखिनियानो एसेनोसै जायफ्रा आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआव मा हायो गोदान भिडिअ लानानै फैगोन